Hai लोगोफोर खुलुमबाय बिसार कपिन ब्लग इउटिउब चेनेलफोरा जों पारमानेन्ट मोनथारबाय दिनैनि जागायाव लागायगा
आरो बिनि बिफां नामा जाबाय सुबास सुबास बास बास दाना माथो आं जोंनिखौसो गोरों जाबाय गैलानि फिसा दाना एदाव गारबाय मोजां फरायबाय दा बेखौ गोसोखांनानै आंबो गेजेर गेजेर आंनि फिसाजोखौ बिदि एदावबा आंबो दिगदार जागोनलै होननानै बेफोरबायदि स्टेजाव एसे बारा जानला मानला बुंनायखौ एसे गारबाय रायजो साफा जियानो जा नोंथांमोनजों लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आंबो गोबां जायगायावनो मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि बेयावसो मा प्राइज मोनो दा जियानो जा गोबाव खालामनो गोसो गैया नोंथांमोनाव गोबां मोसाग्रा दङ सान्दुंआव जोबोद गोसा बेनिखायनो दोंनैसो मेथाइ खननानै आंबो जायगा जायखिया गोबाङा बुङो मा बिनानै हुनाय बिहु बे जोंनि बिनाय आरो हुनानै होनाय खायसे खायसेया बुंनो नागिरो खायसेया बुङो मा बैसागोनि आगु सान बैसागु नाथाय आंनि बायदिब्ला ओरैजाय आं सानदों माने गोदोनि बोराइफ्रा बुंलांदों माने जोंनि साफ्रोमबो मानसिफोरानो मावनाय दांनायजों सोमोन्दो दङ रुवाथि दाहोनाजों सोमोन्दो दङ माने बैसागो बोथोराव जेसेबां गोजाम दाहोनाफोर दं रुवाथिफोर दं बेखौ हगारनाय जायो ओमफ्राय गोदान लानाय जायो दाना हगारनाय समाव गोसोनि बाथ्राखौ बुंनो हानाय जाबाय बेयावनो मेथाइ खनलांबाय एभारेजनो जालांबाय फैगौ बोसोराव फैबावदों नों बहाय हिट जादों बिदि फालिनायाव बे मोसानाय रंजानाय जादों दा माबायदि मेथाइ खनोमोन जेनेबा हमना ला न'खरसेनि रुवाथिखौ गोसोदों नाथाय गोसोनि बाथ्राखौ बुंनो हायाखै जौआव फेबाय एबार गोसोनि बाथ्राखौ बुंनांसिगोन